रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। आङो बारा गोलाव खालामा तो जागायलांदिनि आरो भिडिअआ मानि सायाव जागोन निश्चय नोंथांमोना मिथिबाय। तो बिदिब्ला जागायलांदिनि। ओरैबायदि जोंनियावहाय दिन सफैबाय, नैबे जुगा मा जाखो मिथिला आरोना। मबाइलखौ मानि थाखाय दिहुनदोंमोन दा बेखौबो आङो मिथिला। दा दिहुनदोंमोन मायावबा, बाहायबाय मायावबा, बेबायदिसो जाहैबाय नामा। दा जोंनियाव मोननैसो भिडिअस क्लिप्स ओंखारबोगासिनो दङ, बिनि सायावबो सावरायगोन। आरो लोगोसे जोंहा ओरैबायदि डेन्जारेस गाज्रि दिन जोंनि गेजेराव सफैनो थांगासिनो दङ नामा, बिनिख्रुइबो दा जों जिथु थासारियाव थाबाय थादों बे थासारिनिख्रुइबो आरोबाव बांसिन गाज्रि फैबावगोन नामा। तो जोंनो बेखौ समा खिन्थागोन, जोङो नेनानै दं। ओरैबायदि डेन्जारेस जालांबाय दिनाहाय, माने मबाइला फैनायनिफ्राय, नैबे एन्ड्रइड फना फैनायनिफ्राय बांसिन डेन्जारेस जाबाय ना। तो आङो बेखौहाय बुंलांगासिनो। आरो बिनि सिगां सिगां आङो मोनसे आपडेट्सखौ होग्रोलांनि। बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा इउटिउबनि। जिथु जोङो मिथिनो मोन्दों, आङो नुबाय थानो मोन्दों माखासे टेक चेनेलफोरनिफ्राय, जोंहा 17 नभेम्बरनिफ्राय ओरैबायदि मोनसे नियम लागु जानो थांगासिनो दं इउटिउबाव। जोङो माखासे बुस्थुखौ जोङो इउटिउबावहाय फोसावनो हानाय नङा, जायफोर माने बेबायदिनो आर्निं रिलेटेड ना। आर्निं रिलेटेड माने माखासे गेम्बलिं, बेबायदि गेमफोरखौ गेलेनानै जेरावनाखि दिनै धंस जालांदों आरो थासारिफोरा नस्थ जालांदों आरो इयुन जोलैखौबो गाज्रि खालामबाय थादोंमोन ना। दा बेखौहाय एसे एक्सन लानायखौ जोङो नुनो मोन्दों। बिखेखके इउटिउबनि गेजेरजोंनो बांसिनै गोसारो आरो फेसबुकनि गेजेरजों गोसारो। तो बेफोरबायदिया टटेलि माने बन्द जानांगौ आरोना। दा बेफोर बन्द जानो थांगासिनो आरो फोसावग्रायाबो बिपद दङ। तो फोसावनो हानाय नङा। बेबायदि जेरैबायदि माने अनलाइन जोङो रां सोनानै रां खामायो अनलाइन गेलेनानै, दा बियो माने टटेलि बेन जानो थांगासिनो लासैनो। तो आगोलावबो आङो भिडिअ होखादोंमोन। दा जियानो हक, मेन आपडेट्सआव थांदिनि। दा जोंनियावबो ओरैबायदि थासारि फैबाय आजिखालि, माने मबाइल फैनानै नंगौबाबो नङाबाबो, नंगौबाबो नङाबाबो ना, बानायगासिनो आरो हगारगासिनो, बानायगासिनो आरो हगारगासिनो। दा हगारनांगौखौबो हगारबाय, हगारनाङैखौबो हगारबाय। गासैबो बुस्थुआथ' भिडिअ खालामनानै हगारजाया, आरो बानायोब्लाथ' बयबो बानायनो हायोना। नाथाय किसुमान माखासे बुस्थुआ ससियेल मिडियायावहाय डाइरेक्टलि माने हगारोब्लाबो बांद्राय मोजां नङा आरोना, अपेन भाबै हगारोबा। तो जोङो गाज्रि नुनायखौ हमनांगौ, बेवहाय जोंहा जेबो माबा गैया। नाथाय किसुमानखौ जोङो एसे माने हगारालासिनो लाखिनो हायो नामा, जों बेबायदिबो एसे नायनांगौ आरोना। तो मबाइलावथ' नबां जाबां फैसानि थाखाय दिनै हगारोब्लानोथ' जानाय नङाना ना। तो फैसानि थाखाय नंनाय नङैनि खालि भिडिअ, खालि भिडिअ, खालि भिडिअ, बे ओरैबायदि जालांबाय। तो मा बुंबावनो, दा बेबायदि मोनसे समाव गथ' गथाय खांनांगौआबो बिराद जारलासै दिनैनि दिनावहाय ना। ओरैबायदि डेन्जार सिटुएसन सफैबाय। तो इयुन जेनेरेसनखौ माबायदि दैदेनलांगोन बा माबायदि लाखिलांगोन, माबायदि फोरोंलांगोन ना। माखासे मानिया मबाइलाव मोजांखौ फोरोङो, नाथाय माखासे ओरैबायदि माने गाज्रिखौसो जोङो नुलांनो मोनगासिनो दङ आरोना। मा बुंबावनो, आरो फेसबुकआथ' नायजाया, ओरैबायदि गुबुंले लेथ्रा जालांबाय ना। तो खेवनोनो हाला बेफोरखौ। जेरावनाखि दिनै बिफा बिमाफोराहाय बे किपेड मबाइलखौ लाहैफिननांसिगोन बायदि मोनबाय। अयथासार जाबाय, माखासे मानसिनि थाखायनो बेबायदि अयथासार जादों। तो नबां जाबां ना भिडिअसफोरखौ हगारो। दा जेरावनाखि माने बिमा बिफा थानाय जायगायावथ' खेवनोनो हाला। फेसबुकखौथ' साउन्ड होनानै भुलावबो दा खुलिखा, ओरैबायदि समस्या। दा जोङो बासफोराव जात्रा खालामोब्ला नुयो आजिखालि सोरबा बे फिसा किपेडखौसो लाग्रा जाबाय। उपाय गैलाना, अयथासार खालामबाय थायोब्लाथ' आरो बाध्य जागोन, बे किपेडखौ लानो गोनां जागोन। तो बेबायदि आरो खालि माने उन्दुनाय समावल'सो बे स्क्रिन टाच मबाइलखौ एसे खेवनानै निउसफोर नायनो हासै। दा जोंहा दिनैनि मेन टपिकआ बेनोमोन। मेन टपिकआ जाहैबाय जिथु माने मोननैसो क्लिप्स भिडिअ ओंखारबोदों। तो जोङो बेखौ नुनो मोन्दों। दा बेवहाय जोङो खेंफोरथि होखानायबो नुनो मोनखादों। तो
जोङो हमखानायखौ नुनो मोनदों आरो बेवहाय फोसावनानै होखानायखौबो जोङो नुनो मोनदों माबोरै जानाय बोरै भाइरेल जानाय बोरै बेबायदि जानो मोनखो दा जोंहा बेफोरखौ हमनायावहाय बुंनांगौ जेबो गैया दा मेन बाथ्राया जाहैबाय जोङो सांग्रां जानांगौ आरो हुसियार जाखानांगौ दिनैनि दिनावहाय मिथिनांगौ आरो मिथिनायफ्रासो मावखायो खामानिफोरखौ बांसिन मिथियालासिनो मावा ना थ' भाइरेलखौल' जाजानो लुबैबाय थाबालाय आरो माथो जाबावनो ना किसुमानाथ' भाइरेलसो जाजानो लुबैयो आरो माखासे कन्टेन्ट क्रियेटाराबो खालि बे भाइरेल भिडिअखौल'सो जमनानै थाखायो बिराद मोजां मोनो भाइरेल भिडिअ ओंखारदों होनबाथाय बेखौ जमनानै भाइरेल खालामनानै फैसा जानाय टारगेटआ बेसे बेलेग जेबो गैया खालि माने बे भाइरेल भिडिअखौ जमनाय बेलेग गैया आरोना दा जोङो हमजानायखौ नुनो मोनदों जोङो बेखौ मोजां मोनदों नाथाय जियानो हक माखासे क्रिएटर्सफ्रा खालि माने कन्टेन्ट क्रिएट खालामनोल'सो सुबिदा लायो आरो दा जियानो हक गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि गुबुन मोनसे आपडेट्सआ जाबाय बेनो जोंहा जितु रसमानि सायाव आवगोलनिफ्रायनो माखासे बेबायदि जोङो भिडिअस भाइरेल जाबोबाय थानाय नुनो मोनखादोंमोन आरो दावरावआ दिनैसिमबो जोबाखै बेबायदिनो आरोबाव भिडिअस क्लिप्स ओंखारबोबावदों मा जादों मा जायाखै दा बिसोरसो मिथिगौ दा हौवा हिन्जाव नागारलायनायाथ' बिसोर गावनि सायावसो गावबा गावनि सायावसो जायोना जोंहा भिडिअ बानायनानै खुनु भाइरेल खालामथिंनांगौनि जेबो गोनांथि गैया आरो समस्याखौ हौवा आरो हिन्जावनि गेजेराव रायलायनानैसो जोङो बेबायदि समाधान खालामनो हायो खारन संसारखौ सानैजोंसो जायो सोरबाया रायजो राजाबाबो रावबो जाहोआ ना माबा मोनसे बिपद जायोबा सोरबा फैगोन ना रावबो फैया खिन्थु माबा मोनसे बेबायदि जुदि बायदिसिना माबा माबि घटनाबाथाय मानसिफोरा खालि भिडिअ क्लिप्स बायदिसिना बेबायदिखौ साफाय खोमानाय आरो खेबनाय डाइरेक्ट बिदि भिडिअ भाइरेल खालामनाय ना थ' बेखौल'सो मिथिसिगौ डाइरेक्टलि जोङो भिडिअखौ इमान लांदां भाबै किसुमान पिक्सारफोरखौ जोङो आउट खालामोब्लाबो बांद्राय मोजां नङा आरोना बायसान्सआव सुइसाइड खालामबा बिनि रिक्सखौ सोर लागोन थ' बेखायनो जोङो गासैबो भिडिअखौ अपेनलि भाबै जोङो डाइरेक्ट इमान बेबायदिना नोंनाय नोंनि भिडिअ बानायग्लुंनानै भाइरेल खालामथिंनानैबो जेबो खामानि जाया आरो नंगौ मानसिनि जिबनाव समस्या थायो बयनाबो माबा मोनसे इनसिडेन्ट बा जाथाया सोरनिबा जिबनाव माला मा सफैगोन रावबो जेबो बुंनो हाया दा जाथाया जानानै थांबाय बेखौ हाजार नों सरसा खालामोब्लाबो बियो आरो माब्लाबाबो बेबायदि माने समाधान जानानै फैया अलरेडि जानानै थांखाबाय ना आरो इमान भिडिअ दामनानै भाइरेल खालामथिंनो ना आरो नुनायाव मोननैसो दृश्यआ मुगैजाथावना किसुमान दृश्यफोरखौ जोङो माने नायथावना नङा बेबायदि आरोना एसे गुबुंले खालामो थ' समाजावबो जेरावनाखि बेबायदि माने सेन्देलनि माला आरो प्लास लोगोसे बेबायदि माने बुनाय बायदिसिना बेफोरखौ एसे खालामोब्लाबो डाइरेक्ट माने अपेन भाबै भिडिअफोरखौ भाइरेल खालामनाङा आरोना नुनायाव जेमानबाबो मोजां नुवा थ' जियानो हक गोलाव खालामा आं एसे क्लिप्सखौ होनानै होबाय माथो बुंबावनो आरो बिदि सायावहाय ना थ' जानानै थांनाय जाथाय दा गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय